Good morning guys and welcome back to my channel. So it's been very long days. I haven't uploaded any video. Actually I'm not getting time. Every day I have to go to school early in the morning. Then after coming to school again I have to take tuition. Then after taking tuition then it becomes dark. No, so I don't have any time. So that's why these days I'm not uploading any videos. And Babu is coming again. Babu is with me. Hello Babu. Babu. Good morning Babu. Good morning. Good morning, Babu. Good morning. Babuआ जोंनाव फैबाय थायो ए क्रिस्ट'रमोन नैबे Babu. Babu, come. Babu, let me take a picture. Babu, look this side. Turn on, Babu. Babu, turn on, Babu. Berat मोजां Kak. Mari dong लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना मोजाङै दं ओमफ्राय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ बरायनाय थाबाय नोंथांमोना जाय आंनि चेनेलाव गोदान अननानैहाय आंनि चेनेलखौहाय साबस्क्राइब खालाम आरो आंखौ सापर्ट खालाम नै बाबुआ ओरै खारबोथारबाय जोंनिथिं हाब मालाय हालौजोब्बायलै मा फैखोथाय बायदिसिना रज'हांबावबायसो नै जोंनि सैमाखौ नागिरलागासिनो जों बाबुजों आंजों बहा थांखो जेमनि थ' खारलांखोरायलाय नै बाबु फैदों बाबु बोरो नुहुरखाया गैयालै बिथिं गैया आइदै नै आलासिफ्रा सफैबाय फैबाय आलासिफ्रा सफैबाय आलासि फैदों बोलाय ओंखाम नालाय गालि गोदान आगैनि गालिया नोंनि जुथा गोदान गस्लाबो गोदान जुथाबो गोदान पेनबो गोदान ना आयौ मा लाबोदोंबा बिसोरलाय मनायावलाय जागा दं नामा आयौ मेला दं जागाया नैबावबो टिफिनाव मा लाबोदों बोलो गादाया मा माखौ संनो नागिरदोंथाय संबायबो नामा जों मा दं अमाजों माजों सबाय एन्ड अमा दिनैसो मोनजासिगोनलै सबायखौ बेसेबा गोबाव जाबाय सबाय ओंख्रि मोनजायैया आरो आं मिरामिस जानाया सप्तासे जाबाय दिनैसो जागोन आं दिनैसो नन भेज जागोन सप्तासे जाबायमोन I was eating veg for 1 week. Today only I am going to eat meat. No, today only I am going to eat non-veg. So today's today's curry will be pork and black dal. No, pork and black dal. And there are some vegetables also. I don't know, there is fish also maybe. Ba. Để sống đó, nó cứ sống đó. Mucha. Này. Mucha alu. Todo. Todo udon. Để mà vào xong. Đi đó mà vào xong đó. Mà vào xong đó. Ngọt. Nếu mà xa xa bấu sức không năng của ta như thật sao vậy không năng nào biết xa đây người lạ ghê sao mà tức gì chỉnh xe nữa đúng rồi hả
आं हासुगोन सेसले दाना नों माबाखौ गानना थाबावनांगौ जाखो हासु सिसि होनबाय बाबा सिसि होनबाय सिसि सबायजों अमाजों नै सबायजों अमाजों बाहाय ओमफ्राय नैबेयावहाय ना बेंसि माबा माबि दंलै एवनाय बेवलाय सबायजों दाउजों बेना आरो नैबेयाव मैथा ना मैथा ना roasted leaf and fish. What is here? No, nothing is here. ओंख्रि हायनाय खामानि मोनदों नै बोरै हायनांगौ जागोनथाय नै जोंना स्टिलनियावसो इउज खालामो पुराना जामानाखा दानि बादि गोदान मर्डान खुरै बाहाया आरोखि ना गोदोनि स्टाइलैनो दं दाबो जोंना डाइनिं टेबोलबो गैया साख्रिबो मोना नालाय डाइनिं टेबोलबो लुनो हाया डाइनिं टेबोलबो बायनो हाया साख्रि मोना नालाय दा ओंखायनो डाइनिं टेबोलबो गैया डेस्कफ्रावनो जालाबायनांगौ बांसिन हायना लानांगौलै दिनैसो मोनजानाय खोथा बोरै हायनांगौ जाखो दरनै समान समान मोनजानाय ना दरनै मेजेमखौ होग्रोनोसै दरनै हाब आख्लाय फैदों दरनै बेले बेजे मोनला आं बिदि ओंख्रि हायनायबाथाय बारा हायना लानांगौलै दिनैसो जानायनि खोथा सप्तासे जाबायमोन बेदर जायैया दिनैसो जानो नागिरदां माथो मेजेमजोबसो नामाब्रा बेदरालाय हा माथो मेजेमजोबसो नामा दा मोनायावथ' आंहा बैयाव दङ ओंखाम जाया आं न'आव पार्टि दं पार्टि जानाय लोंनाय दाख्लै दुर्गा फुजानि आगैया जाया दे गोलावथारलै खानाया नै खानाया आराम खानानै थांसै माबार खानदों माबार खानथार खानाया ओमफ्राय नोंसुआ गोलाव फिसा मोनबाय फिसा यालाय बेसेबां मोनदों फैसा थांनो नागिरबाय ओंखाम जाखांनानै टाइमा 3थासो जाबाय दा बेटारि गारि नेदों बेटारि गारिखौ बैयाव थांबाय ओइ बेटारि ओइ थांबायसो बै लामायावसो मोनहैगोन बेटारि गारि नेदों ससे बै बाजारसिम थांनो दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै लोगोफोर ओरैनो संनाय खावनायनि जाबाय बायहेरायावबो ओंखारनाय जायासै फैलै नैबेयाव नेफैबाय नै बेटारि गारिखौनो नांगौबा मोना हनै मानसि फैगौ दुर्गा फुजा जोबनानै लांदां दां मोनलायबाय नै जोंना नैयाव जायोमोन ना दुर्गा फुजाया बेटारि रा बाजारसिम लांफा
ทางเดินนี่บายบายคุณกลางบายบาย บ๊ายบาย บายบาย